आखाइ खबनानै बरायना लानो थाखाय आं बेखौनो खावलायबाय। आखाइ खबनानै बरायना लानो थाखाय गुरै खावलायबाय। साबायखर थाबाय। आरो जों आं गिदिर गिदिर रिटिसर बसुमतारी बिथाङा जाफुंबाय, बिथांखौबो गावनि सेथिखौ लाफिनो थाखाय गुरै खावलायो। रतन होननानै सारजों बरायलांनो लानो थाखाय गुरै खावलायबाय। जोंहा दंबावो अब्रा बसुमतारी, भिलेज दाखिनगाव, बिथाङा खुंग्रिं प्राइमारि सेक्रेटारि, दा बिथांखौबो बरायलांनो थाखाय गुरै खावलायबाय। अति बरगियारि, भिलेज दाखिनगाव, बिथाङा खुंग्रिं प्राइमारि पेरेन्टसनि मेडि बिएडखौ मदद होबोदोंमोन सिगां समनिफ्रायनो, दा बिथांखौबो बरायलांनो थाखाय गुरै खावलायबाय। सुनिल बसुमतारी, बिथाङाबो सासे बिपिएफनि सोद्रोमामोन। एला बसुमतारी, खुंग्रिं आबोद, खुंग्रिं इउनिट आबोदनि जेनेरेल सेक्रेटारि, आबोदखौबो बरायजानो थाखाय गुरै खावलायबाय। आखाइ खबनानै। बसुमतारी दासिमबो बिथाङाबो सासे बिपिएफखौ मोजां मोनग्रा सासे सोद्रोमा, दा बिथांखौबो बरायजानो थाखाय गुरै खावलायबाय। गोजोननाय थाबाय बरायजानो थाखाय। बसुमतारी बिथाङाबो थालिरबारिनि बिपिएफनि सासे सोद्रोमा, बरायजाफिननो थाखाय गुरै खावलायहरबाय। साबायखर थाबाय। रिंखां बसुमतारी करफागुरि, बिथाङा जोंनि फारसे फैनो थाखाय गुरै खावलायबाय। कमन सुत्रधर, बिरगुस्ति बिपिएफ। रगारि सारागुरि, बिपिएफनि सासे सोद्रोमा। महिना बसुमतारी, बिपिएफ। गनुश्री बसुमतारी, करेन्द्र बसुमतारी, सारागुरिनि बिथांमोना फारियै बाबुराज बसुमतारी, सबासि नार्जारी, प्रभासि नार्जारी, थांगा दैमारि, बिराज दैमारि, बिमला औवारि आरो संसार औवारि, बिथांमोना आरो बिपिएफनि सोद्रोमा, गामिया जाहैबाय सारागुरि, दा बिथांमोनखौ बरायजाफिनबाय गुरै खावलायबाय। आरो जोंहा दंबावो बिहुर बस्तिनि अनिता सुत्रधर, माइ मैना सुत्रधर, बिथांमोनखौबो जोंनि फारसे बरायजाफिनबाय गुरै खावलायबाय। आजिरि सुत्रधर, अर्जिता सुत्रधर। समा बसुमतारी दैसांगुरि, बिथाङाबो सासे बिपिएफनि सोद्रोमामोन। बिस्टि नार्जारी दैसांगुरि, लखेन्द्र ब्रह्म दैसांगुरि, बिरुला बसुमतारी मुसाहारि इस्ट थाराइबारि, बिथाङाबो बिपिएफ। मानिक बसुमतारी इस्ट थाराइबारि, बिसरि।